हेलो एवरीवन आंनि मुङा दैमु नोंथांमोना दायो नायगासिनो दङ दैमु बसुमतारी इउट्युब चेनेल नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो नायदोंब्ला एबा दिनैसो नुदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपलोड खालामनाया नोंथांनिसिम सिगांग्रो नुजाहैग्रोयो थ' लोगोफोरजों होनबा दिनै सोलोंगोन टिकटक एबा लाइक एबाव भिडिअखौ बोरै बानायो आरो माबायदि एडिटिं खालामो नोंथांमोननो आङो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थ' बिदिबा जोंहा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनि थ' लोगोफोर बिदिबा जोंहा मबाइलनि केमेराखौ अपेन खालामनानै लाग्रोदिनि बिनिफ्राय जोङो भिडिअखौ शुट खालामग्रोदिनि भिडिअखौ शुट खालामनायजों लोगोसे जोंहा स्ल' मसनखौ केमेरायावबो खालामखानो हायो एडिटिंआवबो खालामनो हायो जोंहा स्ल' मसन भिडिअखौ खिन्थु केमेरायाव खालामनाय बादि इसेबां स्मुथ जाया आरो भिडिअआ बिनिखायनो जोङो केमेरायावनो खालामना लागोन स्ल' मसन भिडिअखौ नोंथांमोना 240 fps आव बानायबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोननि मबाइलाव बेसेबां fps दं बेसेबांसिम बानायबानो जाबाय भिडिअखौ बानायखांनायनि उनाव जोंहा भिडिअनि क्लिप्सआव फैदो टाइमलाइनखौ बबे जरनिफ्राय एबा बबेनिफ्राय स्ल' मसनखौ होगोन नोङो बेखौ सिजारखौ बोनानै होबानो जाबाय बेनिफ्राय नोङो जाबायब्लाथाय राइट सिनाव क्लिक खालामनानै नोङो सेभ खालामबानो जाबाय भिडिअखौ बिदिनो सेभ खालामखांनायनि उनाव जोंहा पावार डाइरेक्टरनि गोनांथि जागोन एबा काइनमास्टारनि बिसोर मोननै एप्सखौ नोंथांमोननो आं खिन्थाखाबाय दायो जोङो पावार डाइरेक्टरखौ अपेन खालामनानै निउ प्रजेक्टआव फैदो निउ प्रजेक्टआव फैनायनि उनाव 9:16 रेशिअ'आव सेलेक्ट खालामदो मबाइलनि स्क्रिन बायदियै थिग बेबायदिनो नोङो सिगांग्रो माबायदि शुट खालामनायमोन बेखौ वेब फाइलाव दोनदों बेखौ नोङो भिडिअखौ सेलेक्ट खालामनानै टाइमलाइनसिम बोनानै लाबोग्रोबानो जाबाय बिदिनो भिडिअखौ नायग्रोनोबो हागोन नोङो नायग्रोनोबा बिदिनो मिथिखायोबा डाइरेक्ट टाइमलाइनसिम लाबोदो टाइमलाइनसिम लाबोखांनायनि उनाव मिउजिक अपसनाव थांदो मिउजिक अपसनाव थांनानै बिदिनो मेथाइखौ सेलेक्ट खालामदो मेथाइखौ नोङो हिन्दी मेथाइनि बानायदोंना इंलिशनि बानायदोंना बर'नि बानायदोंना एसामिसनि बानायदों सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बिदिनो नोङो बर'नि खालामदोंबा बर'निखौ सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै नोङो मेथाइआव थुनानै टाइमलाइनसिम लाबोबानो जाबाय लाबोखांनायनि उनाव नोंनो मेथाइखौ बबे ससेनिफ्राय नांगौ सिगांनि पार्टखौ नाङाबा नोङो सिजार लगायनानै डिलिट खालामबानो जाबाय बिनि उनाव नोङो स्ल' मसनखौ बबेनिफ्राय नोङो बबेयाव स्टप खालामगोन एबा नेक्स्ट स्टेपखौ नोङो सिजार लगायनानै बेखौबो डिलिट खालाम बिनिफ्राय नोङो आरो गोदान क्लिपफोरखौ फारि फारियै एड खालामलांबाय थाबानो जाबाय बिनि उनाव नोङो सिगांनि बायदिनो भिडिअनि क्लिपफोरखौ सिजार लगायनानै मबे पार्टखौ नांगौ मबे पार्टखौ नाङा सिजार लगायनानै डिलिट खालामलांबाय थाबानो जाबाय सिजार लागायखांनायनि उनाव नोङो गेजेर गेजेर ट्रेन्जेकसनखौ होफालांखाबानो जाबाय मानो होनबा ट्रेन्जेकसन होफालांखायोबा मोजांसिन जाखायो गोनांखौ लाखिनानै ट्रेन्जेकसननि स्पिड टाइमखौ नोंथाङा मिलायनानै होबानो जाबाय नोंथांनि भिडिअनि क्लिप्सखौ नायनानै आं बांसिन 1.2 आव होयो नोंथांमोनाबो नोंथांमोननि भिडिअनि क्लिप्स बायदियै मिलायनानै होबानो जाबाय ट्रेन्जेकसनखौ अब्लानो भिडिअआ स्मुथ जागोन एबा मोजांसिन जागोन बिनि उनाव जोंहा भिडिअनि क्लिप्सफोरा एडिटिं जाजोबखांनायनि उनाव नोंथाङा एक्सपर्ट खालामबानो जाबाय एक्सपर्ट खालामनायाव जोंहा जेसेबां हायो इसेबां हाइ कुवालिटि एक्सपर्ट खालामबानो जाबाय नोंथाङा मानो होनबा जोङो बिदिनो एक्सपर्ट खालामनायाव माखासे रेजुलेसन थायो बिदिनो 720p थायो 1080p थायो एबा एक्सपर्ट जाखांनायनि उनाव नोंथाङा लाइकआव हगारो ना टिकटक एप्सआव हगारो भिडिअखौ आपल'ड खालामबानो जाबाय बिदिनो मबाइलनि हिसाबै मबाइल सोरनिबा मबाइलाव 4K सापर्ट जायो सोरनियावबा जाया नोंथाङा 4K आव नोंथांनि मबाइलनि अपसनाव 4K दंबा नोंथाङा 4K आव एक्सपर्ट खालामबाबो जागोन मानोना 4K आव एक्सपर्ट खालामोबा नोंहा भिडिअआ नायनो स्मुथसिन जायो एबा भिडिअनि क्वालिटिया साबसिन जायो नोंथाङा नोंथांनि मबाइलनि केपासिटि बायदियै भिडिअखौ एक्सपर्ट खालामबानो जाबाय आं नोंनिनो हायना महराव गबलांबाय सोर दैखांबावनो आंखौ बे खैफोदनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मारै मोन्दों कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव बिदिब्ला लोगोफोर
फैबाय थानाय भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय।